Bangkana बोसोरसेनि उनाव लोगो मोनसिनबाय बांखानाखौ बांखानाया आंखौ लांफैदों दिनै फुटबल मेच दं जाहैदों अदालगुरि डिस्ट्रिक्ट बर' आर्टिस्ट एसोसिएशन भार्सेस अदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स स्टेट प्लेयार्स दा जोंहा बांखाना फंबाय आंखौ लांनो फैदों गावनि गारिजों गोबांथार एक्टर एक्ट्रेसफोर नुनो हागौ दिनै आंथ' बांद्राय एक्टर एक्ट्रेसफोरखौ सिनाया दिनै नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनगोन आरो फुटबल मेचखौ नायनोसै माबायदि गेलेयो इन्टारेस्ट जागोन 15 आगस्टआव आरो जोंहा सिंगारबो दं नामा फैगोन सोर सोर फैगोन सिंगारखौ आबु सुलेखा ओमफ्राय बिदिनो लकेल सिंगारफोर दे होमबालाय नोंसोर नायबाय थादो लासैनो नुलांबाय थागोन दे जोङो सफैबायलै गलामाखानि फुटबल फिल्डआव बाहायनो जागोन खेलाया बाहायनो साजायखावजोबथारबाय बयबो नै नायदो रागो बड'लेण्डनि रागो रागुसो बियो बड'लेण्डनि दारिया आंनियाव थांनानै बिखौ खानायखौ दारिखौ बोना होनांगोन बोजागोन ना बोजाया बोजाबा बारनानै जोगोन दै जिरियाव दुगैदोंमोन नोंथांमोना नुखादोंमोन लास्ट टाइम इंलिशनि भिडिअ'आवसो होदोंमोन दै जिरियाव दुगैनायाव नोंसिनि डेक'रेसन बा मा नाम डेक'रेसननि नामा नोंसिना एल डेकर वाव ब्रादार हेलौ लोगो मोननानै मोजां मोनबावबाय आरोबाव बिराद गोजौब्रा मोजां दा मोजां प्रबनि बाजै बियो दे मोजां ना जोंहा एल'ग्रा फंबायखौ लोगो मोनबावबाय नोंथांमोनहा बयबो आंखौसो रागा जोंदोंलै मानो एल'ग्रा फंबायखौ लांफायाखै होननानै बे अमा हांनायाव एल'ग्रा फंबाया बिराद बिजि जायो सुनिबारबा मालाय बेहा सेलुन दंना बाजार जायो हाथाया आमजुलिना बिराद थाखा खामायो बेयो एकदम एबसेन्ट खालामखाया सुनिबाराव तामाम खामायो रोजा रां वाव मिस जाबाय अमा हांनाया नंगौ आरो इन्टारेस्ट जाबावगौमोन ना एल'ग्रा फंबाय फैफायोमोनबा ना जागौना जायामोन नों जानो हागौमोन बे अमाखौ हागौमोन बिसिबुरा हागौमोन दा जोंहाबो एल'ग्रा फंबाया बे एक्टर एक्ट्रेसफोरजों फुटबल गेलेनायखौ नायनो फैदों नोंनि फेभरेट एक्ट्रेसा सोरलै बर' एक्ट्रेसा माबायदि सोर एक्ट्रेसखौ साबसिन मोजां मोनो नोङो बर'नि एक्ट्रेसखौ सोरलै सोर एक्ट्रेसखौ मोजांसिन मोनो आं गासैबो बर'नि एक्ट्रेस सोरखौ माने आं बुंनो हाला एक्ट्रेस माने गासैबो एक्ट्रेस आं बुंनो हाला गासिबो मोजां मोनजोबो बर'नि एक्ट्रेस दख'ना गाननायनिबो एक्ट्रेस मोजां ना ओमफ्राय नोंथ' गान गोदान खनदोंमोनलायलै बोरैबा आइ लाभ इउ सनिया ना माबा बोरैबा आं गासैबो मोजां मोनखायो हेल' मोजां मोनबाय लोगो मोननानै दिनै हेल' मोजां ना ब्रादारखौथ' लोगो मोनखाबाय बेखौ मोनाखै दे आरो लाबावनोसै ब्रादारजों गासिबो आलासिफ्रा लासै फैगासिनो दा पेन्डेल सिङाव जिरायनानै दङ नै एक्टर एक्ट्रेसफ्रा ओरैजायसो चिफ गेस्ट फैखांनायनि उनावनो फुटबल गेलेनायखौ गेलेसिगोन जों दा बयबो नेनानै दं खेलाया इन्टारेस्टिं जानो हागौ गामिनिफ्राय बयबो लैहोर फैनानै फुरा बुंजोबखाबाय नै फुरा दामनाय रोजाबनाय मोसानाय सोलिगासिनो दङ गेलेनायनि सिगां नोंथांमोना एसे इन्जय खालाम Thank you say Bangkana बे भिडिअखौ लानानै होनायनि थाखाय
Rohim Daimari brother बिसोर डेक'रेसनबो खालामो बिसोरना डेक'रेसननि कम्पानि दङ एल डेक'र नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन कन्टेक्ट खालामहर सोरबाफोर बार्थडेनि हाबानि एनिभार्सारि बायदिसिना जिखुनु इभेन्ट बायदिसिना प्रग्रामाव डेक'रेसन खालामनोबा रागु बड'लेण्ड रागु बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन गिबियावनो आगान सुरलांनो थाखाय आखायाव लाबाय बेखिनियाव आं नोंथांमोनखौ उदालगुरि जिल्ला बर' सावथुन आफादनि नेहाथारि जानानै जिल्ला आफादनिफ्राय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारियाव बरायबाय बुंनाया गेलेगोन ना बरिया मोजां गेलेदो होमबालाय थेंक इउ ओरैनो गल बेसे खैथासो होनो हागोन खोनाया बेसेबां गल होनो हागोन जोङोथ' जों आसा खालामदों गलथामसोआव जों देरहागोन मानो होनब्ला जोंना प्लेयारफ्रा एकदम मा होनगोन गिबियावनो जों स्किलनि गेलेयारि नोंथांमोनखौ माबा दङ जोंनि नैबे प्रेक्टिसाव दङ बे आसा खालामदों जों देरहानो हागोन बिथांखौ बरायगोन जोंनि महरगिरि आफाद जिल्ला आफादनि बोसोनगिरि मौसै सन्जय ब्रह्म सन्जय स्वर्गियारि दा आलासिया प्लेयार्सफोरजों सिनायथि लागासिनो दङ बेनि उनाव जोङो नेशनेल आन्थेम मेथाइ रोजाबगोन बेनि थाखाय जोंनि रायजो राजा बयबो बाहाय नुजाफैनो हानाय बयखौबो आङो खावलायो जों बयबो जाहाथे गसङो दा सिबिनां रायजो राजा नोंथांमोनहा दान्दिसेनि उनावनो जोलुर बादायलायनायखौ नुनो हासिगोन नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावबाय नोंथांमोनहा बयबो लैहोर लैहोर फैनानै बे जोलुर बादायलायनायखौ नायनो फैनायखाय एक्टर टीमा गरसे जोस'नो नागिरबायमोन नाथाय खाफाल गैया जावले एक्टरनि टीमा गल सोनो नाजागासिनो दं नाथाय हायाखै गल आउट दा एक्टर टीमा बलखौ मोनबाय पास खालामगासिनो मोजां केरि खालामदों बारग' सिनियर टीमा मोनबाय नाजागासिनो दा एक्टर टीमा बलखौ मोनबाय पास होदों जोनो नाजादों नाथाय बला सिदा बारग' सिनियर टीमनाव मोजां डिफेन्ड खालामनानै लाबाय बारग' सिनियर टीमा बलखौ मोनफिनबाय आरो सिदा जोदोंमोन नाथाय प्लेयारनि लाबजोब्बाय itu मिठाई sih ना Alpro sih Maka spoon biasa pak mau jaga hawai itu gimana ada hawai gol break gol tam Anda गासिबो प्लेयारफोरखौ नैबे हाय लेंहरबाय गेजेराव साबायखर बावनाय दङ जेसेबांखि प्लेयार बिथांमोनखौ बयखौबो नैबेनि मोखाङाव जयै गसंनो आङो खावलायहरबाय गासिबो गेलेगिरि नोंथांमोनहा बे जोंनि गाहाय आलासि थानायनि सिगाङाव गसंफैदो साग्रिदनो जोंहा दा साबायखर बावनाय दङ बिनि थाखाय देरहाबाय थेवबो नोंथांमोनखौ बयखौ खावलायबाय नोंथांमोनहा जाहाथे जानला मोनला बिदि गसंलाबायनानै थाया मोनालायथारबायलै बेनिफ्राय जोंना बर'लेण्ड रागु ब्रादारा खना खनला थांनानै खेबनानै लाबाय मोजां मोनदोंबा बे भिडिअखौ
बे बड'लेण्ड रागुनि दारैसो एकदम खना खनला हगारखायाखै खेबनाया आरो सोरबाफोर डेक'रेसन नांगौबा ना बार्थडे एनिभार्सारि हाबा हुखा जेरावबो जुदि डेक'रेसन नांगौबा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन अदालगुरियाव ना दे जोङो थांसैलै थेंक इउ